हेल' लोगोफोर, आं नोंथांमोननो दायो मोनसे जोबोद मोजां एप्स लानानै फैदों। दायो नोंथांमोना मोजाङैनो रां खामायनो हागोन आरोना। बे एप्सआ गोदानसो, गोबाव जायाखै, दाबो सानथामल' जादों। 30 आगस्टआव ओंखारनायमोन। दायो नोंथांमोना बेयाव गोबां रां खामायनो हागोन आरोना। नोंथांमोन जाय रां खामायनो गोसो दङ, नोंथांमोना गोसो गुदुं, नोंथांमोना बेयाव गोसो बायदि रां खामायनो हागोन। बे एप्सनि मुङानो जाबाय लोगोफोर सेल टिम आरोना लोगोफोर। नोंथांमोन नायदो बेयाव माबोरै इनभेस्टमेन्ट खालामनांगौ, बेसेबां होनानै हाबनांगौ, बेयाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नोंथांमोन बेयाव गोबां दं आरोना, ओरैबायदि दं माबासिम दङ 1,89,500 नोंथांमोना बिदि इनभेस्टमेन्ट खालामोबा दिनाव बेसेबां फैयो नायलाय, 1,26,000 इनकाम आरोना, दैलि इनकाम। 100 डेजआवनो ओरैबायदि जाहैबाय, 1,26 लाख बेबायदि जायो लोगोफोर। दायो जों एफा गिदिर खालामनांगौ गोनां गैया, मानो होनोब्ला जोंहा साननांगौबो जायो नालाय। बेनिखायनो जोङो दा फिसाफ्रावनो होनानै जोङो नायनो हायो आरोना लोगोफोर। दा गोदान नालाय बेखौ जों बारा गिनांगौ आरो जिंगासिनांगौ गोनां गैया। दायो बेयाव खामायनो हागोनखौ आं सानो आरोना लोगोफोर। दायो जोङो नायलांनि जोङो 485निखौ जोङो इनभेस्टमेन्ट खालामोबा, जुदि जोङो रिसार्च खालामोबाना दैलि इनकाम जों मोनगोन। बेसेबां मोनगोन नायदो, 112 थाखा 8 फैसा आरोना लोगोफोर। दैलि इनकामानो सानसेयाव बेसेबां फैगोन आरोना। जोङो 485नि जों रिसार्च खालामोबा, इनभेस्ट खालामोब्ला आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोना मा सानो? बेयाव 100 डेजआव गासै जाहैयो 11,280 थाखा जाहैयो आरोना टटेल इनकामा जोंनिया। दायो लोगोफोर नायजों 1750 जोङो इनभेस्ट खालामोब्ला बेसेबां जायो, दिनाव बेसेबां फैगोन जोंना इनकामा? 420 थाखा फैयो लोगोफोर, 420 थाखा। नायदो, बिराद मोजां आरोना। बे दायो गोदानसो आरोना बियो। थानो हागौ मास मोनसे, मोननै, मोनथाम बेफोरबायदि थानो हागौ आरोना। जों बेफोरखौ जेबो रिस्क होनो हाया आरोना। दायो जोबोद मोजां आरो बे इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय, रां खामायनो थाखाय। 4,750 थाखा सोयोब्ला जों बेसेबां मोनगोन? दिनाव 1269.6 फैसा जोङो दैलि खामायनो हागोन आरोना लोगोफोर। दायो बेयाव 100 डेजआव बेसेबां मोनगोन जोङो होमबा नायदो, 1,26,960 फैसा मोनगोन, रां मोनगोन आरोना लोगोफोर। जों बेसेबां दोनोब्ला, जों एसेबां गिदिरखौ नांगौ गैया, गासिबो दंजोबो बेयाव। नोंथांमोना जेसेबां रां बेसेबां गिदिरनि इनभेस्टमेन्ट खालामगोन, एसेबांनो इनकामाबो गोबां फैगोन आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोना मा सानो? गोसोआव माबायदि सानदों, माबायदि मोनदों? दाउटफोर दङबा नोंथांमोना हाबनो नाङा, बेयाव जबरदस्ति गैया आरोना लोगोफोर। जायहा गोसो दं बिसोरसो नोंथांमोना बेयाव हाबनानै रां खामायनो हागोन। जोङो दा फिसायाव होनानै जों होग्रोनानै खामायनाय आरोना, गियोब्ला आरोना। 485खौ जोङो ट्राइ खालामनानै नायनो हायो। दा बेयाव जों बेखौ माबायोब्ला, 485खौ माबायोब्ला जों दैलि 112 थाखा फैगोन आरोना। बेथ' आरो जों 485खौलाय जोंलाय मा बेसे खालामनांगोन? सानब्रैनि गेजेरावनो बारासो जायो, सानब्रैयावनो। जों बेखौ आरो लोगोफोर, बेखौ जोङो सानसेनो उइद्र' खालामनो हागोन आरोना। दिनै नों इनभेस्ट जाबाथाय गाबोननो नों उइद्र' खालामनो हागोन बेखौ। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। सानसे रिसार्च खालामदो, सानसेनो बरनदो, बेबायदि आरोना। दिनैनि इनकामखौ गाबोननो बरननो हागोन आरो, बिदि लोगो आरोना। दायो लोगोफोर मा बुंबावनो, आङो दा लिंकखौ माबायाव होना होदों, लिंकखौ गाहायाव होना होदों डिसक्रिपसनाव। नोंथांमोना थांनानै लिंकआव थांनानै क्लिक खालामनो हागोन, रेजिस्टार खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। दायो आं माथो बुंबावनो, बेखिनियानोमोन आरोना। गोदानसो लोगोफोर, सेल टिम होननाय आरोना। दायो नोंथांमोना इनभेस्टमेन्ट खालामनो हायो गोसोबायदि। आरो नोंथांमोना लोगोफोरनो हायोब्ला हाजासे शेयार खालाम।
जाहाथे बयबो रां खामायनो हायो। अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै।